Hello friends, welcome to our NBS YouTube channel. NBS YouTube channel नोंथांमोन गासैखौबो बरायफिननाय जाबाय। स' लोगोफोर जों दा दिनैनि बे एडभान्स मेथ्स थामहिनबा क्लास 10 एडभान्स मेथ्सनि बे पार्टआव जों सावरायनो नागिरदों ट्रिगोनोमेट्री। जों सिगांनि भिडिअ'आवबो ट्रिगोनोमेट्रीखौनो सावरायबोबाय थादोंमोन आरो दिनैबो बे भिडिअ' नोंथांमोनजों ट्रिगोनोमेट्रीखौनो सावरायनो नागिरदों। दा जोंहा कुइसन नाम्बार 10 हा दङमोन, आद्रा जानानै दङमोन कुइसन नाम्बार 10 निफ्राय। दा कुइसन नाम्बार 10 नाव सोंलुआ मा दङ? बेवहाय जोंखौ फोरमान खालामनो दिन्थिदि। दा दिन्थिदि बेनि 1 नाम्बार सोंलुआ मा दङ? 1 नाम्बार सोंलुआ जाबाय बिदि दंमोन, आं डाइरेक्ट सलुसन लिरनोसै। स' बेवहाय दङ कस, बे जाबाय 9 डिग्री प्लास साइन 9 डिग्री, बेनिफ्राय दङ कस 9 डिग्री माइनास बेबायदि दङ। स' बेनिफ्राय आरो मा दङ? माइनास साइन, बेनिफ्राय 9 डिग्री इकुवेल टु 10 54 डिग्री। दा बेबायदि दङ। जों दा बेखौ नैबे लेफ्ट हेन्ड साइड इकुवेल टु राइट हेन्ड साइड होननानै फोरमान खालामनांगौ। स' जों गोबाव खालामालासे जों बेखौ गोरलैनो फोरमान खालामनो हागोन दायो। दा गिबियावनो नोंथांमोना बेखौ मा लिरनो हायो? जोङो नैबायदि लिरनानै लानोसै। दा बेखौ दा लेफ्ट हेन्ड साइडआव मा दङ? गिबियाव जों बेनिफ्राय स्टार्ट खालामनोसै। लेफ्ट हेन्ड साइडआव नैखौ लिरबानो जाबाय। बेवहाय मा दङ? कस 9 डिग्री प्लास साइन 9 डिग्री, बेनिफ्राय कस 9 डिग्री माइनास साइन 9 डिग्री। दा बिदि दङमोन। बेनिफ्राय जों दा बेखौ माबायदि खालामनो हायो दा? स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ, अब्लानो मोजाङै बुजिगोन। दा जोङो बेवहाय मा लिरनो हायो? जोङो नैनिफ्राय जोङो नैबायदि दिहुनना लानो हागोन। 1 प्लास साइन 9 डिग्री बाय कस 9 डिग्री। थामहिनबा बेखौ बेजों सानजाब्ला जों मा मोनगोन? कस 9 डिग्री, बेनिफ्राय प्लास साइन 9 डिग्रीखौनो जोङो मोननो हागोन। बेनिफ्राय आरो गुबुन फारसेथिं जों बेखौबो मा खालामनो हायो? 1 माइनास बे जागोन साइन 9 डिग्री डिभाइड बाय कस 9 डिग्री। दा बेबायदि जों लिरनो हायो। आरो जोबथारनानै नैबे कस 9 डिग्री कस 9 डिग्री जों केन्सेल खालामनो हायो। आरो केन्सेल खालामब्ला जों बे सिगांनि स्टेपखौनो जों मोनफिननो हागोन। दा बेनिफ्राय आं नैथिं लिरनानै होनोसै। बेनिफ्राय दा बेखौ जोङो मा लिरनो हायो दा? स' साइन 9 डिग्री डिभाइड बाय कस 9 डिग्रीनि जायगायाव जोङो मा लिरनो हागोन दा? बे जागोन 1 प्लास बे जागोन 10 9 डिग्री जोङो लिरनो हायो। गुबुन फारसेथिं सिंना मा जागोन? 1 माइनास बेबो जागोन 10 9 डिग्री जासिगोन। आरो जों मोनथिगौ जोङो 1 नि भेलुआ जाबाय 1 आ जाबाय बे 10 45 आव जोङो 1 मोननो हायो। स' बेखायनो जोङो 1 नि जायगायाव 10 45 लिरनो हायो। बेनिफ्राय प्लास 10 9 डिग्री आरो नैयाव 1 नि जायगायाव जोङो बेखौ मा लिरनांगोन दा? स' आरो जों नेक्स्ट मा खालामनो हायो? नैखौ जोङो 1 माइनास जोङो बेवहाय 10 45 डिग्री इन्टु 10 9 डिग्री जोङो लिरनो हायो। दा नोंथांमोना कनफिउज जानो हानाय नैबे 10 45आ बे माबोरै फैगोन? जों बेखौ फर्मुलायाव लांनो थाखाय जोङो 10 45 लिरनाय जाबाय। आरो जों मोनथिगौ दि 10 45 नि माना जाबाय बेसेबां? 1 होनना जों मोनथिखागौ। स' बेवहाय जुदि 10 45 नि माना जुदि 1 जायोब्ला, साप'ज नैयाव 1 जायोब्ला जोङो माखौ मोननो हागोन? बे 1 जों 10 9 जों सानजाब्ला जों बेखौनो मोननो हागोन। स' फाइनाली 1 माइनास 10 9 डिग्रीखौनो जोङो मोननो हागोन। स' बेनिफ्राय जों बेखौ मोनखागोन। नैयाव 10 45 नि माना जाबाय 1 जायोमोन। स' फाइनाली 1 माइनास 10 9 डिग्रीखौनो जों मोननो हागोन। दा बेनिफ्राय नैबे जाबाय मोनसे फर्मुलायाव दङ जोंहा। बे जाबाय मा फर्मुलायाव दङ? जोङो मोन्दोंमोन 10 45 डिग्री प्लास 9 डिग्री। थामहिनबा 10 बे जागोन ए प्लास बि, बेबायदि मोनसे फर्मुला दंमोन। स' नोंथांमोना बे फर्मुलाफोरखौ गोसोखांबाय था, अब्लानो बे ट्रिगोनमेट्रिया जोबोर इजि। दानिया नैखौ जोङो 45 प्लास 9 बिदि खालामब्ला जों मा मोनगोन? 10 54 डिग्री। स' फाइनाली मा मोनखो जोङो? नैयाव जा नोंथांमोना मोनबाय। राइट साइडआव मा दंमोन? 10 45 होननानै जों फोरमान खालामनांगौ। स' जोङो बेखौ फोरमान खालामबाय। बे जाबाय इकुवेल जाबाय राइट हेन्ड साइड। स' बे जोबोर गोरलै। बेनिफ्राय आरो नोंथांमोना कुइसन नाम्बार 10 नि कुइसन नाम्बार 2 खौ गावबा गाव बानायनो नाजाब्लानो जाबाय। आरो हायाब्ला नोंथांमोना कमेन्ट्सआव फोरमायहरनो नाजा। बेनिफ्राय नेक्स्ट जोङो कुइसन नाम्बार 11 खौ जोङो नायनोसै। स' 11 नि सलुसना मा जागोन दायो? बेवहाय 11 आव मा दंमोन? कुइसना खनसे फरायनानै होनोसै कुइसनखौ। बेवहाय a प्लास b प्लास c इकुवेल टु 180 डिग्री जायोब्ला फोरमान खालामदि
10a plus 10b plus 10c equal to 10a बेनिफ्राय 10b into 10c स' बेबायदि फोरमान खालामनांगौ दा बेवहाय मा होनाय दङ नोंथांमोना लिरनो हायो गिवन बा होनाय दङ बेबायदि लिरबानो जाबाय बेवहाय मा होनाय दङ a plus b plus c बे बेसां होनाय दङ 180 डिग्री दा बेबायदि होनाय दङ बेनिफ्राय जों दा a plus b खौ आगसि आथिं लाखिनानै जोङो बे c खौ बैथिं लांनोसै आगदा आथिं स' आगदा आथिं लांबा बे जागोन c दानिया जोङो कुइसनाव मा दंमोन स' कुइसनखौ जोङो बेखौ माने फोरमान खालामनो बेखौ स' जोङो बेखौ दायो मा खालामगोन जोङो फारनैथिंबो जोङो 10 इनटु खालामना होनोसै स' जोङो लेफ्ट साइड एन्ड राइट हेन्ड साइड बोथ माने फारनैथिंबो जोङो 10 जों इनटु खालामना होबाय 10 बे जासिगोन इनटु खालामबा a plus b इक्वेल टु बेबो 10 जों इनटु खालामबा मा जागोन 180 डिग्री माइनास c जासिगोन दानिया जोङो फर्मुला बायदि जों मा लिरनो हायो 10a plus b नि फर्मुला मामोन जोंना बे जागोन 10a plus 10b डिवाइड बाय 1 minus 10a into 10b दा बिदि जागोन 10b नैबे बेनिफ्राय आरो इक्वेल टु दङ 10 180 डिग्री नैबे माइनास दङमोन जोंहा 10 180 डिग्री माइनास c नि जायगायाव जों मा लिरनो हायो माइनास 10c लिरनो हागोन बेखौ स' बेफोर फर्मुलाखौ गोसोआव लाखिबानो जाबाय नोंथांमोना बेनिफ्राय नेक्स्ट स्टेपाव फैबाय नैबे 10a plus 10b बेखौ जोङो लिरनोसै 10a plus 10b थामहिनबा क्रस माल्टिप्लिकेसन खालामनानै जों बिथिं सानजाब्ला जों बेखौ मोनगोन बेनिफ्राय इक्वेल फैबाय बेनिफ्राय माइनास 10c जों बेजों सानजाबबा मा मोनगोन माइनास a प्लास a बे माइनासानो जागोन बे जाबाय 10c आरो माइनास 10c जों बेखौ सानजाब मा जागोन माइनास a प्लास जाबाय बेनिफ्राय 10a बेखौ जों लिरनो हायो 10a बेनिफ्राय 10b बेनिफ्राय आरो मोनगोन 10c जोङो मोननो हायो स' जोबोर गोरलै नोंथांमोना बेखौ आसा बुजि मोनखाबाय जानांगौ बेनिफ्राय जों दानिया जोंखौ मा खालामनो दोंमोन सोंलुआव जुदि नायोब्ला नोंथांमोना मा नुनो मोनगोन स' सोंलुआव जुदि नायोब्ला बेखौ समान जानाय नुनो मोनगोन नोंथांमोना स' फाइनाली मा खालामखो जों दा समान खालामबाय स' बेखौ समान खालामब्ला नोंथांमोना नैबे माइनास 10c खौ बिथिं लेफ्ट साइडथिं लाबोनांगोन 10a प्लास 10b बेनिफ्राय बेखौ लेफ्ट साइडथिं लाबा बे जागोन प्लास बेनिफ्राय 10c इक्वेल टु बेखौ लिरफिनबानो जाबाय बे जाबाय 10a इनटु 10b इनटु 10c दा बेबायदि जासिगोन स' फाइनाली जोङो मा फोरमान खालामबाय दा बिदि लिरनो हायो फोरमान जाबाय दा जोबोर गुसुं आरो जोबोर गोरलै एन्सारा जाबाय जोबोर गुसुंबो आरो जोबोर गोरलैबो नोंथांमोना प्रेक्टिस खालामब्लानो हाखागोन बेफोरखौ बेनिफ्राय कुइसन नाम्बार 12 आबो बिदिनो खालामनांगौ आसा खालाम नोंथांमोना कुइसन नाम्बार 12 खौ बानायनो ट्राइ खालाम स' बेबो जोबोर गोरलै बेनिफ्राय आं दा कुइसन नाम्बार 13 खौ बानायनानै होनोसै स' कुइसन नाम्बार 12 खौ एसे ट्राइ खालामब्लानो जाबाय आरो जुदि बुजि मोननायाव एसे उसुबिदा जायोब्ला आं नेक्स्ट क्लासाव थामहिनबा फैबाय थानाय उननि भिडिअ बानायनानै होगोन बेनिफ्राय कुइसन नाम्बार 13 खौ नायनोसै जों दा स' बेनिफ्राय कुइसन नाम्बार 13 कुइसन नाम्बार 13 आ मा बुंदों बेवहाय अल्फा प्लस बीटा इक्वल टू थीटा बेनिफ्राय कमा दं अल्फा माइनस बीटा इक्वल टू एक्स आरो 10 अल्फा बेनिफ्राय रेशियो नायदों बेवहाय स' बेबायदि होनाय दं नोंथांमोना कुइसनखौ नायब्लानो जाबाय मोजाङै स' फार्स्ट नोंथांमोना लिरनांगोन होनाय दं बेखौ लिरनांगोन होनाय दं बा गिवन मा होनाय दं बेखौ गिवन लिरगा अल्फा प्लस बीटा इक्वल टू मा होनाय दङ बे होनाय दोङो बे जाबाय थीटा होनाय दोङो गुबुन फारसेथिं अल्फा माइनास बीटा इक्वल टू एक्स होनाय दङ बेनिफ्राय आरो दंबावो मा जोंनिया आरो मा होनाय दङ बेवहाय दोङो 10 अल्फा रुजुथाय बे 10 बीटा इक्वल टू के होनाय दङ स' बेनिफ्राय बेखौबो जों फोरमान खालामनांगौ दा फोरमान खालामब्ला माबोरै जागोन दा बे गिबियाव जों दा मा खालामगोन स' नैनिफ्राय जोङो मा लिरनो हायो स' दानिया जोङो
मा लिरगोन दा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों स' बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो बेनिफ्राय जोङो 10 अल्फा डिवाइड बाय 10 बीटा इक्वल टू के जोङो लिरनो हायो थामहिनबा नैबे 10 बीटाखौ जों सिङाव लिरनांगोन बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामगोन दायो स' नेक्स्ट 10 अल्फानि जायगायाव जों मा लिरनो हायो sin अल्फा बाय बे जागोन cos अल्फा 10 बीटानि जायगायाव जोङो लिरनो हायो sin बीटा बाय बे जासिगोन cos बीटा बेनिफ्राय इक्वल टू के जोङो लिरनो हायो बेनिफ्राय आरो नेक्स्ट फैलायबाय जोंनिया बे स' बिदिनो बानायलांबाय थाब्लानो एन्सार ओंखारगोन स' आं नैथिंजाय बानायनानै होनोसै स' बेनिफ्राय नेक्स्ट मा जागोन दा जोङो sin अल्फा बाय cos अल्फा स' बेखौथ' मोनखाबायानो जों दानिया जोङो मा खालामगोन जों दा स' बेनिफ्राय जोङो नेक्स्ट मा खालाम नैबे sin अल्फा बाय cos अल्फा बिदि दंमोन स' जोङो बेखौ मा लिरनो हायो sin अल्फा बाय cos अल्फा लिरनो हायो इनटु cos बीटा बे सायाव थांगोन बे जाबाय cos बीटा बेनिफ्राय आरो सिङाव फैबाय sin बीटा फैसिगोन sin बीटा स' बेनिफ्राय जों मा मोननो हायो स' नैबेथ' जाबाय जोङो sin अल्फा बाय cos अल्फा जों बिदि मोननो हायो sin बीटा बाय cos बीटा माने बे साथिं थांगोन बेनिफ्राय इक्वल टू जागोन के बेखौ केखौ जोङो लिरफिननोसै बेवहाय के आनो जागोन बेवहाय बेनिफ्राय आरो नेक्स्ट जोङो लिरनो हायो स' आं नैथिंजाय लिरनानै होनोसै बेवहाय जोङो मा लिरगोन दा स' नैखौ जयै लिरोब्ला माबायदि जागोन sin अल्फा बेनिफ्राय cos बीटा बेनिफ्राय बेवहाय दङ cos अल्फा sin बीटा इक्वल टू के बेनिफ्राय जों दानिया मा लिरनो हागोन नैखौ मोजाङै नायबानो जाबाय sin अल्फा बेनिफ्राय cos बीटा बेनिफ्राय sin अल्फा इनटू cos बीटा माइनास cos अल्फा बेनिफ्राय sin बीटा बेनिफ्राय प्लास cos अल्फा इनटू sin बीटा बेनिफ्राय इक्वल टू आरो बिथिंजाय लिरनो हायो जोङो के प्लास 1 के माइनास 1 दा नैबे मानिफ्राय फैखो दा मानिफ्राय फैदों होनना सोंब्ला नोंथांमोना बेवहाय लिरनो हायो इउजिं एल्टारनेन्ड एन्ड डिभिडेन्ड मेथडनिफ्राय फैदों बे नैबे फैनाया जा बे मोनसे फर्मुला दङ एल्टारनेन्ड एन्ड डिभिडेन्ड मोनसे फर्मुला जायनि थाखाय बे फैदों डाइरेक्ट बे स्टेपाव फैबाय आरो नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय नैबे sin अल्फा cos बीटाखौ जों गिबियाव लिरबाय बेनिफ्राय आरो बेनि उनाव मा जागोन गोजौना प्लास जागोन बेखौ गोसोआव लाखि आरो बेनि उनाव माइनास जानानै नै सिंनि जा भेल्यु बेखौ जोङो फज'नानै होनाय जायो स' बे माने नैबे एल्टारनेन्ड एन्ड डिभिडेन्डखौ फल' खालामदों बे रुल्सआ बेनिफ्राय आरो फारसेथिं बेयाव के प्लास 1 जागोन के माइनास 1 जागोन बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय जोंहा दा बे गासिबो फर्मुलायाव लांनो हासिगोन जों दा स' फर्मुलायाव लाङोब्ला मा जागोन गोजौना जासिगोन sin अल्फा प्लास बीटा बेनिफ्राय सिंनिया जागोन sin अल्फा माइनास बीटा बेनिफ्राय इक्वल टू के प्लास 1 डिवाइड बाय के माइनास 1 आरो जोंहा कुइसनाव मा होनाय दंमोन अल्फा प्लास बीटानि जायगायाव जोङो मा लिरनो हायो बे कुइसनावनो होखानाय दंमोन अल्फा प्लास बीटानि जायगायाव जोङो मा लिरनो हायो थीटा लिरनो हागोन आरो अल्फा माइनास बीटानि जायगायाव जोङो मा लिरनो हायो बेखौ जोङो sin x होनना लिरनो हायो अल्फा माइनास बीटानि जायगायाव स' जों बेखौ लिरबाय स' बे गोरलैखा कुइसनावनो होखानाय दङ बेनिफ्राय के प्लास 1 डिवाइड बाय के माइनास 1 बेनिफ्राय आरो नेक्स्ट फैलायबाय sin थीटा डिवाइड बाय sin x जों बेखौ बिदिनो लाखिथ'बाय आरो नोंथांमोना क्रस माल्टिप्लिकेसन खालामनो हायो क्रस माल्टिप्लिकेसन खालामबा मा मोननो हागोन दायो स' जोंहा बेखौ मा खालामनो दंमोन जोंखौ मा फोरमान खालामनो दंमोन जोंखौ फोरमान खालामनाया जाबाय sin x इक्वल टू के माइनास 1 डिवाइड बाय के माइनास 1 डिवाइड बाय बे दंमोन मबाइला एसे माने गाज्रि जादों बेखायनो गोमोरलाय माबालाय जाबाय दङ जायखिजाया नोंथांमोना मोजाङै भिडिअखौ नायबानो जाबाय बेनिफ्राय मा दंमोन जोंहा बेवहाय मा होनाय दंमोन स'
बे जाबाय sin x डिवाइड बाय इक्वल टू k माइनास 1 बेनिफ्राय बिदि होनाय दङ बेवहाय होनाय दंमोन sin x बेनिफ्राय होनाय दङ जोंहा k माइनास 1 बेनिफ्राय बेवहाय दंमोन k प्लस 1 आरो बेथिं दङ sin थीटा दा बेबायदि होनाय दंमोन नोंथांमोना मोजाङै नायना लिरबानो जाबाय सिनायाखैबो जानो हागौ बेनिफ्राय दा नैबायदि फोरमा खालामनांगौ दा बेखौ फोरमा खालामनायनि सिगां जों नै sin x खौ नैबे sin थीटानि जायगायाव जोङो लिरनो नांगौ दा बेखौ माबोरै लिरगोन जों दा बेखौ गोजौआव sin x लिरबा बेखौ जों sin थीटा सिङाव फैसिगोन sin थीटा आरो नैबे मा चेन्ज जासिगोन दा बेखौ जों उल्टायना लिरनो हागोन k माइनास 1 डिवाइड बाय k प्लस 1 दा बेबायदि जाबाय दाना क्रस माल्टिप्लिकेसन खालामदो दा बे जागोन sin x फैबाय इक्वल टू नैबे जासिगोन k माइनास 1 k प्लस 1 बे sin थीटा जाबाय इनटू जाबाय बेवहाय जोबोर गोरलै बेबायदि जोङो फोरमा खालामनो हायो फाइनाली मा जों फोरमा खालामना दिन्थिनाय जाबाय बेवहाय नोंथांमोना लिरनो हायो फोरमान जाबाय दा बेबायदि जोबोर गोरलै एन्ड जोबोर इजि नोंथांमोना खालि प्रेक्टिस खालामनांगौ बेनिफ्राय जों दा नेक्स्ट जों 14 नाम्बारखौ नायनोसै बेवहाय 14 नाम्बारनि सलुशना दा माबोरै जागोन दा 14 नाम्बारनि सलुशना दा बेवहाय सोंल' मा दंमोन बेबो फोरमा खालामनांगौ बेवहाय होनाय दङ जुदि tan थीटा नोंथांमोना कुइसनखौ फरायब्लानो जाबाय बेवहाय tan थीटानि माना होनाय दङ बेनिफ्राय आरो बेवहाय मा होबावनाय दङ बेबायदि माखासे होबावनाय दङ बेवहाय नोंथांमोना लिरनो हायो गिवन बा होनाय दं बेखौ होनो हायो tan थीटा इक्वल टू बे दङ a sin alpha प्लस b sin बीटा बेनिफ्राय a cos alpha प्लस b cos बीटा दा बेबायदि होनाय दङ दानिया जोङो बेखौ बिदिनो बानायलांबाय थादो tan थीटाखौ जोङो सेफायना लानोसै जोङो sin थीटा बाय cos थीटा महराव लिरना लाबाय बेनिफ्राय जों बेखौबो बिदिनो लाखिथ'नोसै sin alpha बेनिफ्राय प्लस b sin बीटा डिवाइड बाय बे जासिगोन a cos alpha प्लस b cos बीटा दा बेबायदि जाबाय बेनिफ्राय जों दाना क्रस माल्टिप्लिकेसन खालामना जों बेजों बे इनटू खालामना दो जों दा इनटू खालामनोसै sin थीटा जों बे गासैखौबो इनटू खालामनोसै sin थीटा a cos alpha प्लस b cos बीटा दा बिदि खालामबाय मबाइला माने एसे प्रब्लेम होगासिनो दङ बेनिफ्राय बेबायदि खालामबाय ब्रेकेट क्लोज बेनिफ्राय इक्वल टू बे जासिगोन cos थीटा बेनिफ्राय a sin alpha प्लस b sin बीटा दा बेबायदि लिरनो हासिगोन जोङो बेनिफ्राय नोंथांमोना सिनायनो एसे उसुबिदा जादों जानांगौ बेबायदि फैबाय बेनिफ्राय नेक्स्ट मा लिरगोन जों दा नेक्स्ट जोङो बेखौ बे इनटू खालामनोसै जों दा बेनिफ्राय जोङो मा लिरनो हागोन बेनिफ्राय बेखौ इनटू खालामबा जोङो a बेनिफ्राय बेखौ मोननो हागोन sin थीटा बेनिफ्राय cos alpha जासिगोन बेयो बेनिफ्राय प्लास फैबाय बिखौ जों लिरगोनोसै sin थीटा बे जागोन sin थीटा जों बेनिफ्राय cos बीटा जागोन cos बीटा इक्वल टू आरो बेथिंजाय जों मा लिरनो हायो जों a खौ जों सिगाङाव लिरनोसै बेनिफ्राय बेवहाय मा दंमोन नैबे दंमोन जोंहा बे cos थीटाखौ लिरबाय बेनिफ्राय sin alpha बेनिफ्राय प्लास बे बिखौ लिरनोसै b बेनिफ्राय cos थीटा दङ cos थीटा बेनिफ्राय sin बीटा दा बिदि दंमोन बेनिफ्राय नेक्स्ट स्टेपाव फैलायबाय जोंनिया दानिया जोङो मा खालामगोन नेक्स्टआव दा नैबे a sin थीटा cos alpha थामहिनबा a थानायखौ आं बेथिंजाय लाना फैगोन बेवहाय जोङो नुनो मोनदों a दङ बे a खौ आं माने नैथिं लेफ्ट साइडआव लाना फैसिगोन दा बे जागोन a sin थीटा बेनिफ्राय cos alpha नैबे जाबाय माइनास a cos थीटा जागोन बेनिफ्राय sin alpha इक्वल टू b थानायखौ आं फारसेथिंसो लाखिनोसै राइट साइडथिं बेखौ लिरगोनसै b cos alpha बेनिफ्राय sin बीटा बेनिफ्राय नैबेथ' माइनास जासिगोन माइनास b sin थीटा बेनिफ्राय cos बीटा बेबायदि जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट स्टेपाव फैलायबाय जोंना a खौ आं कमन लानोसै बेवहाय
स' एखौ कमन लाबाय बेनिफ्राय बेवहाय मा थासिगोन साइन थिटा बेनिफ्राय कस आलफा बेनिफ्राय माइनास बेवहाय थाबाय कस थिटा बेनिफ्राय साइन आलफा आरो बिथिंजाय बिखौ जों कमन लाबाय बेनिफ्राय मा थाखो कस आलफा बेनिफ्राय साइन बिटा माइनास बे जासिगोन साइन थिटा बेनिफ्राय कस बिटा दा बेबायदि जासिगोन बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय जोंना स' बिदिनो बानायलांबाय थाब्लानो ओंखारसिगोन दा नैबे जाबाय ए आ बिदिनो जागोन बेनिफ्राय साइन थिटा कस आलफा बे मोनसे फर्मुलायाव जाना दंमोन स' जोङो बेखौ फर्मुलायाव लांब्ला मा लिरनो हायो जोङो बेखौ नैबायदि लिरनो हासिगोन दा बेखौ जोङो स' बेखौ माबायदि लिरनो हागोन दा साइन बे जागोन थिटा माइनास आलफा जासिगोन आरो इकुवेल टु होनानै लिरोब्ला आरो बैथिंजाय जोङो बेखौ नैबेखौ फर्मुला बायदियै लिरोब्ला जोङो साइन थिटाखौ फार्स्ट गिबियाव लिरगोन स' बेवहाय माइनास दंमोन जोङो गिबियाव माइनासखौ आं बेखौ माने नैबे टार्मखौ सिगांथिं लाबोनो नागिरदों बे जागोन साइन थिटा बेनिफ्राय बे जाबाय कस बिटा बेनिफ्राय बेवहाय मा जासिगोन माइनास जिहेतु मा जागोन माइनास ए बे प्लास ए माइनासानो जागोन बेखौनो जों मोननो हागोन बेनिफ्राय माइनास ए प्लास बेथ' पजिटिभ बेखायनो जों बेवहाय माइनास लिरनो हागोन आरो बे जागोन कस आलफा बेनिफ्राय साइन बिटा जागोन आरो दानिया जोङो बेखौबो फर्मुलायाव लांदेरनो हागोन दा ए साइन बे जाबाय थिटा माइनास आलफा इकुवेल टु बे जागोन माइनास बिटा बेनिफ्राय बेखिनियानो जायगायाव जोङो लिरनो हायो साइन थिटा माइनास बे जासिगोन बिटा दानिया जोङो मा लिरनो हायो ए साइन थिटा माइनास आलफा नैखौ जोङो लेफ्ट साइडआव लाबोला मा जागोन माइनास प्लास जाबाय बेनिफ्राय बि साइन थिटा माइनास बिटा इकुवेल टु मा जागोन दा 0 थामहिनबा जों फोरमान खालामबाय नोंथांमोना चेक खालामना नायनो हायो गावबा गावनि बिजाबाव ए साइन थिटा माइनास आलफा प्लास बि साइन थिटा माइनास बिटा जों फोरमान खालामबाय आरो जोबथारनायाव बेबायदि लिरनो हायो फोरमान जाबाय स' जोबोर गोरलै स' नोंथांमोना अनलि प्रेक्टिस खालामनांगौ बेनिफ्राय आद्रा थानाय बे चेप्टारनि बे एक्सारसाइजनि आद्रा थानाय सोंलुफोरखौ जों उननि भिडिअ डिसकास खालामगोन दिनैनि भिडिअ माने बांद्राय माने साबजेक्टआव जायासै माने गोमोरलाय माब्लाबा माने एसे खोमसिबो नुदों गेजेर गेजेर माने एसे प्रब्लेम जादों मबाइला बेनि थाखाय नोंथांमोना बे गोमोरलाय मोफ्लाबलाय बिदिखौ नुनो मोनदों जायखिजाया नोंथांमोना मोजाङै बुजिनो हाबाय होननानै आं आसा खालामबाय बेनिफ्राय जुदि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोरनो शेयार खालाम लोगोफोर उननि भिडिअ लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं बाय बाय